दिनै मोसौ बैसागो बेखायनो खुंखा जानायनि रेडि खालामगासिनो ओमफ्राय सासेया न' लिरगासिनो र' नायहैनो र' बेखौ देखायनि mau sudah mau ya ayah संगासिनो खुंखा बेदरजों आं लिरगासिनो उसुं दै बाल्थिं आंनो दै बाल्थिं रोगाना होग्रा आइनो सामब्राम देना होग्रा भिडिअबो लाना होग्रा गुड गुड क्या चाहिए Evening time. बैसागु बोथोरनि गासिबो हिन्जाव माहारियानो लायो नै दसे नांखाबाय लानायखिनियावनो सोर देना होदोंमोन देलाय देयाखै देदों माने अन्थाइ देनाय नङा ओइ मेचिनावसो ग्रेडार मा होनो ग्रिन्डाराव आं ग्रेडारसो आलसियासो बेखौनो जेन तेन बुखि देना होदोंथ' फाइनेलि नों एप्लाइ खालामनोथ' मोनदो आखायाव आसियाव थेंक इउ बेखौनो बुंनो नागिरदोंमोन दहायनिफ्राय धन्यबाद गावथ' धन्यबाद होनबाय The next day. ओमफ्राय जोङो दायो रेडि खालामगासिनो बैसागु बोथोरनि आइ आफामोनखौ मान बावनो नैयाव देरना लाजोबदो बाखि रुम एसे बोरैबा जादों नै आइमोननो मान बावनो देरना लादो सासेया रेडि जागासिनो माबा बुंनो माबा रागा जोंदो नों दाबो रेडिखौनो जायाखै नालाय गामसाखौनो लिंथि थेबाखै गोदोनायाव आरनायखौनो लायाखै खुलुमनाय समाव गामसाखौ लिंथि थेबनासो खुलुमो जानबा गोदोनायाव आरनाय मोनसे ला ओइ लिंथि माइदि थेबो दै आं हाबानि उनावहाय सासे गामसा सुदों आरोना ओमफ्राय गामसा बिजौ फारसेथिंजाय माबा गान्थि मोनदों माबा गान्थि खानाय बोरैबा बेसरफोर खादोंमोन जां सानदोंलै लिंथि थेबनायाव ओरैजाय थेबनायावलै गान्थि खालामना थेबो आरो थानायनि गुयैनि ओंखायनोथ' गला आरोना बेखौनोथ' आं खोन्थादो आरो आं मिन्थिया नङा आं फार्स्ट मोनदों नों रोंथारि जाम्बाफोरा सादों आं मालाय आराम बिदि खालामना दों गयैनिसो नायदो दा कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बिथांनो गामसा दौनि लाखांबायानो दे गानदो दे आखाइ खोफोर फोरोंनि लोगोफोर उपाय गैया दे आखाइ खोफोरलायाव फै खाथियाव फै केमेरायाव खोब दे मा
एसे गाहाय जाबाय नालाय आंखौ लाबाय गावनि मोखांखौ नुवा बिसोरो एरलाबाथाय नोङो लोगोफोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय गोजोन रंजालि बैसागु बयनिसिमबो थाबाय जों सानैनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय गासैनिबो बैसागुआ रंजा खुसि बारलांथोंसै ओमफ्राय दायो जों थांगोन गामिनि थानसालियाव आइ आफाखौ मान बावहरगोन ओमफ्राय गामिनि थानसालियाव थांगोन सानैबो माने आइबो थांगोन बाबाबो थांगोन गासिबो आइबो थांगोन ओमफ्राय मोनाबिलियाव जोंहा मोसानो मावो आइमोनजों फुरा होखागोन लास्टसिम भिडिअखौ नायनो दाबाव लोगोफोर दा थांगासिनो जों उन्दै आइ आफामोनहानाव माने जोंहा सासेनि मादै आरो दादु wow oh style nomor deh style deh A few moments later. Ayo जों फैबाय नोंसिनि खनासि बारबानो जों मन्दिरखौ मोनफैयो Yang haplang pang nih, karena men jeram pada deh, base. Nangkres.
बुरजा एकदम बुरजा मेट्रिक पास जानाय आगैमोना थुखि लाबोनाय थुखि होनोना फरायनायखौ सोरनिया बुरजासिन खुसेर मोनसे नों दंखायो माथो होमबाबो मोनसेबावरा आंना बांसिन बुरजा Evening time. लोगोफोर जोंहा गामिनि आगैमोन बिबनांमोन बिनानावमोन गासैबो सेंग्रा सिख्ला जयै मोसानो फैदों जोंहानाव रंजालांबाय दसे जोंबो बिराद जोबोर माने रंजाफाबाय आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालाम कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय बाय बाय deh. Ang deh. Oh, deh. Cuma berjalan. Hah? Hah? Cikin masih ada. Boleh tangga sini. Harsingnya mosanah ho konse. Harsingnya konse mosanah ho. Oh, ini kasih oh. Nah, khatra mosai. Ikan to. Ya danger. Mosa ada yang baik. Deh, bye bye. Oh, bye bye. Bye bye.